जोंनि बर' समाजनि गेजेराव ओरैबायदि गोबां न'खर दङ लोगोफोर, जौजोंनो गब'फबनानै थानाय, जौ सेरेब लोंनानै माने न'खराव दावराव दावसि खालामनाय, न'खराव बुलाय सुलाय खालामनाय, बेफोरबायदि गोबां जोंनि बर'फोरनि न'खराव दासिमबो दङ आरोना लोगोफोर। नाथाय जाय बिथांमोना बेफोरबायदि जौ सेरेबजों लोंनानै न'खराव धुम दाफाल खालामो, न'खराव बेफोरबायदि दावराव खालामो, बिथांमोना बुजिया जेन माने बेफोरबायदि जौ सेरेब लोंबादे न'खरा गोबां लोरबांथि फैयो, गोबां टेनसनाव थायो, गोबां न'खरनि रंजा खुसिया गोमालाङो। बेफोरखौ जोंनि बर' समाजनि खायसे सेंग्राफोरानो जा, खायसे जोंनि बोराय मानसियानो जा, खायसे गोबां रोखोमनि मानसि दं आरोना, जौखौ लोंबाय, लोंदो लोंनानै जौजों माने मा जौ लोंनानै माने न'खराव पाग्ला मुर्ति खिथिफैनाय, न'खराव माने बुलाय सुलाय खालामफैनाय, न'खराव बखिफैनाय, बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि गेजेराव दासिमबो दङ। नाथाय बेफोरबायदि खालामनाय हुदाया जोबोरैनो गाज्रि। मानोना बे जौ होननाय बुस्थुआ आंनि बायदिब्लाथाय जोबोर गाज्रि बुस्थु आरोना। जोंनि साननाय हनाय, जोंनि मेलेम गासिखौबो माने सिलिंखार खालामजोबनाय बायदि आं सानो आरोना। आं जौजों जेबो सोमोन्दो गैया, बेखायनो बेफोरबायदि आं सानो आरोना। माने गासिबो साननाय हनायफोरखौ डाउन खालामजोबो होननानै आङो बुजिनानै मोनो। बेफोरबायदि न'खराव सुबुं थायोब्लाथाय न'खरा गोबां लोरबांथि फैयो, बेखौ आङो बुजिनानै मोनो आरोना लोगोफोर। जुदि सोरनिबाफोर न'खराव बेफोरबायदि दङब्लाथाय आं बुजिनानै मोनो बिथांमोननि न'खरावबो गोबां दावराव दावसि जायो होननानै आं सानो। मानो होनबाथाय जौ होननाय बे जिरादा मोजां नङा। थारैनो बेखौ हायोबाथाय जोंनि बर' समाजनि गेजेराव गारनाया मोजां आरोना। मानो होनबाथाय बे बुस्थुआ लासै लासैनो गावनि देहा सोलेर आरो माइन्ड, जोंनि जिथु ब्रेन आरो न'खरनि हालोद गासिखौबो सिलिंखार खालामजोबलाङो होननानै आङो आंनि मोनदांथिजों, आंनि साननायजों आङो बुजिनानै मोनो आरोना। बेखायनो सोरबाफोर जुदि बेफोरबायदि हुदायाव गोग्लैनानै दंब्लाथाय आंनि बायदिब्ला बेफोर हुदाखौ थाबैनो गारनाया मोजां आरो न'खराव सुख सान्थि लाबोनाया मोजां आरोना लोगोफोर। गोबां लोरबांथि फैयो बेफोरबायदि जौजों गब'फबना थानाय न'खराव आरोना लोगोफोर।